हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर फाइनालि WPT&BC निफ्राय लेटेस्ट आपडेट सफैदों 9 डिसेम्बर। दा फाइनान्शियेल एसिस्टेन्सनि सायाव फैदों। दा नोंथांमोना ST-OBC-MOBC जायखिजाया कास्टनि बेयाव नुनो हागोन माखासे अफिसियेल नटिस मानो होदों। दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जायफोरा थांनाय बाराव एप्लाइ खालामदोंमोन ग्रेजुवेटनि थाखाय आनएमप्लयडनि। दा नोंथांमोना बिनि सायाव गोबां कमेन्ट्स हरगासिनो दङ आरो लेटेस्ट आपडेट फैदोंना फैयाखै नोंथांमोनाबो गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ। दा बे लेटेस्ट आपडेटआ सोरनि थाखाय फैदों आरो मा खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो दाबाव जाहाथे नोंथांमोना आं भिडिअ होयोब्ला थाबैनो आपडेट मोननाय बायदि। दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों फारि फारि नायनोसै। दा बेनिफ्राय गोबां जब ओंखारगासिनो दङ नोंथांमोना भिडिअ नायबाय था नोंथांमोना गोबां जब गोदान एप्लाइ खालामनो हासिगोन। दा फैबाय जों अफिसियेल वेबसाइटआव। दा बे जाबाय अफिसियेल वेबसाइट हम पेज बियो WPT नि। दा बेयाव फैनाय लोगो लोगो जों मोनसे लेटेस्ट आपडेट मोनदों 9 डिसेम्बरनि मोनसे नटिस। दा बे नटिसखौ जोङो डाउनलड खालामसै। दा नटिसखौ जों भिउ खालामनाय लोगो लोगो बेयाव मा होदों नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनजोबगोन। बेनिफ्राय आरो मा खालामनांगौ आरो सोर सोर मोनगोन नोंथांमोनाबो गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। दा बेखायनो आं बेयाव भिउ खालामबाय। दा लोगोफोर भिउ खालामनाय लोगो लोगो बेयाव डाउनलड जाबाय थ' एसे टाइम लायो नोंथांमोना बेयाव। दानिया नोंथांमोना बेयाव लेटेस्ट आपडेटखौ नुदों बेनो जाबाय 9 डिसेम्बर। दा बेयाव नटिसआव बुंदों लोगोफोर अनलाइन एप्लिकेसन आर इनभाइटेड थ' नोंथांमोनखौ इनभाइट खालामदों बेनो जाबाय जायफोरा APSC UPSC क्लियार खालामबाय फार्स्टनि एग्जामखौ एबा प्रिलिम्सखौ थ' नोंथांमोनखौ इनभाइट खालामदों एप्लाइ खालामनो बेनो जाबाय फाइनान्शियेल एसिस्टेन्स ST-OBC-MOBC एबा राङारि अनसुंथाइ नोंथांमोननो होनाय जागोन। दा गोदान स्किम थ' नोंथांमोना बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा APSC UPSC पास खालामबाय एग्जामखौ फार्स्टनिखौ एबा प्रिलिम्सखौ थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन। नोंथांमोननि थाखाय स्कलारशिप सफैदों नोंथांमोना इलिजिबल जागोन 2021 एन्ड 22 नि थाखाय। दा इम्परटेन्ट लिंक्स होनाय जादों आरो एप्लाइआ जागोन लोगोफोर 10 डिसेम्बर जानाय लोगो लोगो एबा गाबोननिफ्राय आरो लोगोसे लास्ट डेटआ 31 डिसेम्बर 2021। थ' बेनो जाबाय फाइनान्शियेल एसिस्टेन्स। दा सिगाङाव जायफोरा ग्रेजुवेटनि खालामदोंमोन बिनि दासिमबो आपडेट फैयाखै। दा फैसिगोन लोगोफोर गासैबो प्रसेसआव जागासिनो दङ बेखायनो गोदान स्किम एप्लाइ खालामनो ओंखारबाय। दा गोदान एप्लाइ स्किम ओंखारबाय बेनो जाबाय APSC UPSC पास जानायफोराहाय बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोननाय जागोन WPT निफ्राय। बे कास्टआ जाबाय ST-OBC-MOBC फ्राल' मोननाय जागोन जेनेरेला बेयाव मोननाय नङा। दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों नेगासिनो दं मोनसे ग्रेजुवेट आनएमप्लयड फाइनान्शियेल एसिस्टेन्सनि सायाव माबाफोर आपडेट फैदों नामा होननानै। दा फैथ'वाखै नाथाय फैथारसिगोन दा मानोना बेयाव होखाबाय जे APSC फोरनि थाखाय फैबाय लेटेस्ट आपडेट थ' नोंथांमोनाबो जायफोरा ग्रेजुवेट आनएमप्लयडमोन थ' नोंथांमोनाबो मोनथारसिगोन। आरो राङा बेसेबां सोगोन बेनि सायाव फिक्स जायाखै नाथाय मेक्सिमाम 50,000मोन। दा नोंथांमोना बेसेबां मोनो उननि खोथासै आरो लेटेस्ट आपडेट फैयोब्ला आं नोंथांमोना थाबैनो होगोन। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।